11/2024 तारिखआव जों रुफाथि मायथाइ खुंनो थाखाय लाइ खुन्थिया गायनाय जादों। जों आफादखौ खुंनाय जागोन। रुफाथि मायथाइखौ 8, 9, 10 जानुवारि सनितपुर डिस्ट्रिक्ट। बेयाव रायजो राजाया गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय खावलायगोन जों आफादनिफ्राय। मोनबेसे जिल्लाजों खुंजागोन? मोनब्रै आनसलिक। न'दुवार, सारिदुवार, दिखियाजुलि आरो गहपुर। बे मोनब्रै आनसलिकजों रुफाथि मायथाइखौ खुंनाय जागोन आरो। बेसेबांसो भक्तफोरा बाहागो लाफैगोन? बेयाव खमावनो 4-5 हाजारसो भक्तफोर जानो हागौ। फैगौ जे जानुवारिनि 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि लानानै बे जोङो रुफाथि फालिगोन आरो बे दुलाराय ब्रह्म धोरोम प्रसार संसदनि सिङाव थानाय जे सारिदुवार आनसलिक ब्रह्म धर्म नैबे सेबा आश्रमाव सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो थाखाय हाबाफारि लानाय जादों। आरो बेहाय जोङो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो जोंनि धोरोमारिफोरनि थाखाय गोबां जों आलासि मेलेमजिबिफोरखौ जोङो हांख्रायनाय जादों। बाहाय धोरोमनि सानथौ लानानै दानि सोलिफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि लाइमोनफोरनि मोजांनि थाखाय आरो जोंनि धोरोमनि जौगालांनायनि थाखाय जाहाथे जोङो गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफानि बोसोनजों जोङो सोलिलांनो थाखाय बेबायदिनो दा फैयै 25थि जाफैबाय सिलभार जुबलि। बेखौ जोङो मोजाङै जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौ थांखि लानाय जाखाबाय। आरो दिनैनि नैबे हाबाफारिया जाहैबाय लाइ खुन्था गाहाय खुन्था गायसननाय। बे गाहाय खुन्था गायसननायाव गोबां जोंनि धर्मलम्बीफोर बाहाय नुजाथिफैनो हादों, बाहागो लाफैदों। आरो बे हाबाफारिखौ दिनै जोङो फोजोबबाय लाइ खुन्था गायसननायखौ। बिनिफ्राय जोंनि जे मावलांनांगौ फारिखौ जोङो गासिबो बिथिंनि साखा फारा लानानै जोङो बायदि बिथिङाव जाहाथे मोजाङै जोङो मावफुंलांनो हायो बेखौबो जों इसोरनाव जोङो आर'ज गाबनानै जों मावलांनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। सिलभार जुबलि प्रग्राम जानो थांगासिनो मा फोरमायगोन? सिलभार जुबलिया जोंनाव प्रत्येक धर्मआनो प्रत्येक इउनियनावनो दंखायो जे 25 बोसोराव सिलभार जुबलि, 50 बोसोराव गल्डेन जुबलि, मिलेनियाम जुबलि बिदि थांबाय थायो आरोखि। बे दा 25 बोसोर जाबायनो सारिदुवार माबाया ब्रह्म धोरोम सनितपुर जिल्लानि सारिदुवारनिफ्राय बानायदों दिनै बेखौ। दा सिलभार जुबलियाव जों जेरैबायदि मानसि फैनांगौ फैगोन दा, खिन्थु बेखौ जुबलिखौ जों मानिथारनांगौ। आरो दाख्लै जोंबो खेबसे मिटिं जाफैदोंमोन बाहाय हजों सनाथि मायथाइनि थाखाय बेथ' बन्द' खालामदोंमोन, खिन्थु सारिदुवार आनसलिकआ जान्जि खाफ्राथारबा जों मानिनांगौ। आरोबा उनाव थांबाय नालाय दा गाबोन समफोर 26 जागोन आरो 25 बोसोर बा 50 बोसोर मानसिफ्रा मोनगोन ना मोना बे हिसाबै जोंनो मानिखालांसै, जोंनो पालन खालामनोसै सिलभार जुबलिखौ। दाथ' बोरायजोब्बाय बहुतआनो, थाहैगोन ना थाहैया मोनहैगोन ना मोनहैया हिसाबै बे निसानि हिसाबै सिलभार जुबलिखौ जों सापर्ट खालामना होदों। जों फैगोन गहपुर आनसलिकनिफ्रायबो होननानै बिसोरखौ जों एसे कारेज होनाय जादों, साहस होनाय जादोंमोन आरोखि। जिहेतु बेसेबां भक्तफोरा बाहागो मोनबेसे आनसलिक? बाहाय जोंहा 7टा आनसलिक दं नामा, बे गासै फैजोबनांगौ। लाइमोन आइजो गागि आफादनि गहपुरनिफ्राय लानानै राङापारासिम बेखिनि बेसे जमा जायो उनाव नुगोन। आलासिया दा माने मेन आलासि BPI हिसाबै उसु सिंगारखौ लादोंमोन, खिन्थु प्रग्रामा लिस्टआ जायाखै। दा दिनै खालामगोन, सोरखौ दाननाय जायो सोरखौ लाबोनाय जायो बे हिसाबै दा जों बानायगासिनो। दा आसाबादि सासे जों VIP लिंहरगोन आरो जोंहा सेन्ट्रेलनि फैगोन सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ लिंहरनो सानदों। आरो बिदिनो जोंना प्रसार संसदनि गोरों गोरा दं, बाहायनो बहुद ओंखारबाय आजिखालि।
धर्मनि सान्थौ एसे बिसार जागोन बेफोरखौ जों मिथिगोन आरोखि